खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 5 सेप्तेम्बर 2021 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोदान साननाय आरो गोदान बोलो फैगोन, जेरावबो देरहासार जानो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो दिनै मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आइया बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। देहाया मोजाङैनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। खुसिनि आंखाल जानाय नङा। बयजोंबो अनसायजागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ मोजां खौरां होफैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द द ह। दिनैनि साना जोबोर मोजां, महर मोखाङाव साबस्रांनाय फैगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आइया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बयजोंबो अनजागोन आरो न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंखांगोन। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफाजों अनजागोन आरो मोजां मोनजागोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। जायखि खामानि मावा मानो जेरावबो जाफुंगोन आरो मुलाम्फा मोननो हागोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जागोन। रांखावरियाव मोजां नङा, खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। गोसोखौ जोबोद दरसि दरसि मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आइया बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव गोजोननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआ दरसि दरसि जागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ। गोसोआ दिनै बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा, खहा जानांनो हागौ। देहाखौ मेंनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन आरो समान मान सन्मान मोनगोन। न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आइया बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन आरो जागायजेननोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्राय मा मोजां खौरां मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। गोबां धोन आरजिनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। नखराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ दिनै बांगोन। सोरजोंबा बाख्नायजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।